카빵니 학터니 루그럭 굴음까 승 살브rum너 저떠너 탕라이 살럭니 학터니 쭉몽 따이 비니 카 짱몽 까이니는 녹화 앙 저떠니 스강 भारतनि खागतर सेंक्राक रक्न जत सेंक्राक बदलनि आदंसं चिनी नायचमनाय मथा रक्न चिनी सय सिग्रंसंन भारतनि जत लोक रक्निंगै खा काहाम याफर खुलुमो चिनी खागतर सेंक्राक रक Operation Sindurni nahar mungno sopungna bagui. Belai ke phankrak tongmung phunukka. Ang borokni khatormung, borokni kharak mungno, borokni khator mungno. Tini chini haktorni joto ama, joto hanok, joto burirokni thani. 야파러 저떡 한옥성너 따이 저떡 사죽성너 카거터너 야파러 기칭성 22 에프릴로 पहलगामो सामुं सित्रा तांगनाय रक जे सामुं हामिया खलायक्या आबोबाय हायुंनि जतनि खा लिलाक बायख्या बेराया थांनाय बररक बरक कसं रकनो तंथार सोंगै नुखुंनि बरकनि बसकांगो चेरारंनि बसकांगो थेमरां तमुं बायखे बोथारमानि आबो सामुं हामियानि किरिमा सिंसा नास्लेमा सिंसा मां पिलि नुकजाखा आबो जलिमानि बो नुकजाखा आबो हाक्तरनि टंकसांनो सबायना बागैनो साक्टार मुं कायसा आनि बायथांनि बागै आबो बेलायनो खाखामानि O samung hamya pati mani ulo haktor gnanggini joto borok joto bosong joto bekhak joto thengreng bodol kok bak sake samung hamyano kebenggai gerak ke yapri romna bagui basakha जों सामुंसिता तांनाय रकनो हादलै बाय मिलिरिवै रेना बागै भारतनि सेंक्राक बदलनो केबें मुंखै के फान याफारका ताई तिनि जत सामुंसिता तांनाय रक सामुंसिता तांनाय जत मथा आबनो साइमानका चिनि हानक संनि साजुक संनि सिन्दुर हुमानि तामंगैमान किचिंसं ऑपरेशन सिंदूर कायसा हायनो बुमुं सिमिया आबंखा हाक्तनि खरक रजाक रजाक बरकनि वान सुकमानि ओंखारि ऑपरेशन सिंदूर सय बुजनि खाक जागिया सोमाय 6 मेनि हर कुथुगो 7 मेनि फुंगो हायुं नांगै सोमायनि मुख थांनो नगै मानखा भारतनि सेंक्राक रक
पाकिस्ताननि सामुं सित्रा तंखरन बरकनि स्रृंखरग नासिक सुगुई सप्रप जाखा सामुं सित्रा तांनाय रक इमान फानो वानसुगै मानलिया आसुक कतर तांजागै मानो नै थिया जेफ्रो हाक्टर थानसांगो हाक्टरनो सकां नै वानसुगो आफ्रु हाक्टरनि हामक्राइबो फाइ सकपायो कतर ओंखारि ख्लाइमुंगो ताइ जों सामुं मानै थांगो जेफ्रो पाकिस्ताननि सामुं सित्रा खालावो भारतनि मिसाइल कखर जागो भारतनि ड्रोन रकबाय चप्रप जागो आबोबाय सामुं सित्रा तांनाय रक मथारकनि याफां निनाङै थांबायख्या हायादा आबोनि लगी बरकनि खातरमानिबो हयै थांका बला पुरताय मुरित हाय सामुं सित्रा निकुमावो बाबाय सातै हायुं सामुं हामिया रोंनक सालौजाक तंमानि हायुंनि जेथानि किरिमा सिनसा सामुं हामिया पातिमुं ओंखा आबरकनि थाय नायनि लजबायान फानंथं आबल लंडन ट्यूब बम्बिं फानंथं एबा भारत जरा कदक मारो मै कतर कतर सामुं सित्रा तांजागै तंमानि आबरकनि गदालजाक बियांगिया बियांगतै सामुं सित्रानि निकुमाबाय गदालजाक तंगो सामुं सित्रा तांनाय रक चीनी बुखुक संनि सिन्दुर हुई रिमानि ताइ आबोनि बागै भारत बर्गनि तंखरन हुई रिखा भारतनि चप्रमुंबाय काय सारनि गोबां सामुं हामिया तांनाय बरक कतरक आयां मासिंगो रोहरजाकबायख्या सामुं सित्रा तांनाय गोबां बख्ररक नैथि थामथि बिसिरो मै पाकिस्तान फलां फलां लाइसौ लाइ थांखे तंलायमानि बरक भारतनो केबेङै चुक्लि सिख्लाय तंमानि भारत बरकनो वाइसाबायनो सकमरै रिखा किचिंसं भारतनि याप्रि पाकिस्तान बेलाय खा थैमाव खिक्लायख्या खा बेलमाव क्लायख्या जलिमाव क्लायख्या तायाव जलिमाव क्लायै बरक ताइ कैसा सामुं हामिया तांखा सामुं हामियानो केबेंगै भारतनि याप्रिनो चुबानानो कारै पाकिस्तान भारतनो केबेंगै चप्रनो से सेंसुओ पाकिस्तान चीनी रोंनो कॉलेज गुरुद्वारा तंक संलुक्रकनि नक मताय नक आबाहाय जाग्रागो चप्रपनानि थायहनै चंगैनाखा ताइ आबोबाय पाकिस्ताननि मोखां खलकजाक्का हायुं गोनांगै नुकबायख्या बाहायखे पाकिस्तान मोखां सकजाक्का हायुं गोनांगै नुखा बाहायखे पाकिस्ताननि ड्रोन रक ताइ मिसाइल भारतनि बोसकांगो अदा ओंगै थांका
भारतनि फानगोनां नखायुं नाय मोथां रनाय मानैरक आबरनो नखावनो सकमरि रहका पाकिस्तान नायमानि इंखा चीनी आरि आमचायाव चप्रपनानि फिया भारत पाकिस्ताननि खाख्लाबो चप्रबै रेखा भारतनि ड्रोन बाय मिसाइल याक सयखे कखरै चप्रपखा पाकिस्ताननि बिरखं सेंक्राक खलारग हादलैरक कबनरे रेखा जेरकनो तै बरकनि कुंचुकमा तंमानि भारत पुइलानि सालथामनो पाकिस्ताननि आस्थोखे देरा रेखा आबो बरक वान सुगै मानलिया आबोनि बागिनो भारतनि सक्रमजाक याप्रिनि उलो पाकिस्तान बानचिनानि लामा रुतुकनानि चेंखा पाकिस्तान हायुंनि जतनो तुंफ्लामुं खायनानि बागै कबकखा ताइ बेलाइखे सोप्राकजाकमानि उलो बंनि कयना तमुंगो 10 मे दिबर पाकिस्ताननि सेंक्राक बदल चीनी DGM बाय गोरों हरका जरा सिकांनो जों पाकिस्ताननि सामुं सित्रानि थंला कतरनो सकमरि रेखा सोबाय रेखा कतरखै हादलै कक्सरि रेखा सामुं सित्रा तांनाय रकनो आयं मासिङो रुहरबायख्या पाकिस्ताननि खाख्लाबो आचुकजाक सामुं सित्रानि थाइनो पैखाग रुवै रहरका जों सासुवै रेखा आबोनि बागै पाकिस्ताननि बखाक्तै जेफ्रुक कयमुं रहरजाक्खा बरकनि बखाक्तै अबाहाय साजाक्खा बरकनि बखाक्तै बरकनि फासिंतै ताइ मुंसा सामुं सित्रा ताइ सेंक्राक रकनि याप्रि हामिया रमजागलाक नै फुनुकजागलाकनि साहरजाक्खा आफ्रो भारत आब्रतै वानसुक्का आं ताइ वैसा सावो जों पाकिस्ताननि सामुं हामिया ताइ सेंक्राक निकुमारक चीनी याप्रे मोथाग्रामा सिमिसे आबो किफिलि रहरमानि किफिलमुं ताबुकबो बाथाग्रामासे लेंलामा सिमिसिको बसकांनि साल रग जों पाकिस्ताननि जत याप्रि नायचमुइ तंनाय बरक बबाहाय याप्रि सेउइ तं किचिं सं भारतनि कायथाम सेंक्राक बदल चीनी नखायुं सेंक्राक बदल हाकुं सेंक्राक बदल चीनी तैबोम सेंक्राक बदल नेवी चीनी आरे मुरुगनाय बदल BSF भारतनि सेंक्राक कसा बदल थाक्लाय एखे नायचमुइ दङ सार्जिकेल स्ट्राइक ताइ नखायुं सेंक्राकनि स्ट्राइकनि चप्रमानि उलो ताबुक ऑपरेशन सिंदूर सामुं सित्रानो केबेंगै भारतनि नाहारमुं ऑपरेशन सिंदूर सामुं सित्रानो केबेंगै कायसा कताल चबानि नाहारमुं बुतां थाइ रेखा कायसा कताल आरि बवै रेखा आबोनि पुला बखाक थिनांगो भारत सामुं सित्रा तांजाखे आबोनि कराक किफिलमुं रोजाकनाय जों चीनी नायमाने हायके किफिलमुं रनाय चीनी नासिगमुं बायखे आबाहाय जत थायोनो थांगै कराक याप्रि रमनाय जेनि सिमी
사몽 시트라니 모목 엉커러 তাই উলসাখে যে সাব নিউক্লিয়ার ব্লেকমেইলিং ভারত সহ্য খাইগ্লাক আবনি সামনো হইজাক টংনাই সামুত্রানি নিকুমাও ভারত থিরকে সামং থেপাই চপ্রপনাই उल्थाम जों सामुं सित्रानो चुबानाय हाफां ताय सामुं सित्रा तांनाय बरकनो जुदाखे नायग्लाक ऑपरेशन सिंदूरनि जरावो बेबा खायुं पाकिस्ताना सेलेंनाय सिनचा गुबैनो जों तेवैसा नुखा जेफ्रो चिनि यासिनो रमै बुथारका पाकिस्ताननि सेंक्राग्रनो कतर कतरक मानजाक बायख्या नारवायंगै स्टेट स्पन्सर टेररिज्म नि बिसिङाव अब कायसा कतर फुनुकमारि जों भारत ताय बिनि बोसारक जेसा दालनि केबेंनि काटिनानि बागै थाग्याके नांमानि याप्रि रमै तंनाय किचिंसं चबा खलाव जों जेफ्रो पाकिस्तान मेचेनखा जेफ्रो पानो जों बरंनो मेचेनै केसेन खलायगा ताई खेपेवखाय ऑपरेशन सिंदूर गोताल मारि बक्सिन नैरिखा जों हाजिं खं ताय हाजकनि चिनि चुकपानि फान कायसा गाहाम फुनुक मुंरखा ताय आयांगो न्यू एज वारफेयार बखाक बाय थांनि थाक चुक जाग्रों मुंनो सामुंगो फुनुका ऑपरेशन बिसिंतै चिनि मेड इन इंडियन याकटालनि चुक मारिबो फुनुका ताबो खायुं गोनांगै नुगै दङ 21st century जराव अ चबानि जराव मेड इंडियन सुक सामुंनि जरा सकफाइ तंखा चालायसं आबाहाय जे सामुं सित्रानो केबेंगै जों जतनो थानसाखे तंमानिनो चिनि जतनि कतर फान अकक गुबै अब चबानि जराया थिया मुइतु नारकना नांनाय अब सामुं सित्रानि जराबुया सामुं सित्रानो केबेंगै जिरो टलारेन्स अबनो हामसाजाक थिनांनि ग्यारान्टी किचिंसं पाकिस्ताननि सेंक्राक बदल ताय पाकिस्तान हाफां जेतैखे सामुं सित्रानो खाबासारि उइतंग आबवाय सालसा पाकिस्तान हाक्तर न गोमावै थांनाय पाकिस्तान तुमुं बानचिना मुचुं फांके ब आ सां हायबेबा याकाकनानि नांनाय आबनो कारै तंग कसांनि तै मुंसा लामा करै भारतनि नाहारमुं बेलाय सरायसा सामुं हामिया तै कगलाम थानसाकाय इंगै मानिया सामुं हामिया तै बानिया थानसा इंगै मानिया आबनि लगे आं तैबो सानाय तै थै थानसाखे कसगै मानिया आं तिनि हायुंनि जत हदानन थानाय चिनि साक्लायजाक नाहारमुंखा
Pakistan bai tumungno kok sanak lakhe hengke samung sirani kokno tuino ngnai abo Pakistan bai kok saning hangkai Pakistan occupied Kashmir no tuino ngnani nangnai piuke abo tui kok sanangnai ani khap haktol lukrok dini Buddha Purnima mutai Buddha chno tongkejangni lama phunukka phia tongkejangni lama bo phanengui thango o lama borok munusu khurumpuini phaching thangnanise Bharatni joto borokno tongkejang khe langmakka dinani kiokjak Bharatni imang muk thang khlanyani tai aboni bagino Bharat kerakna nango tai nangkhe a phanno samungo thepanabo nango sal kisaromoi Bharat a samungno khlai tongmani ang tai waisa Bharatni sengkrak bodol tai sengkrak sa bodolni sikla rokno salute khlaio tai Bharatni khator mungtai thanchar rokno tuyoi khulumo a semaina bo ang amro ba hain hai khulumpiro hambai Bharat Mata ki jai Bharat Mata ki jai Bharat Mata ki jai